तो हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय तो बिराद गोबावनि उनाव दिनैसो आरोना तो दिनैसो ब्लग बनायनो माने सम मोनदों बेबायदि होननांसिगोन आरो तो माने बिराद गोबावनि उनाव तो आं दायो दंफैयो दिमाकुसि मिनि स्टेडियामाव आरोना जेरावनोखि बड'लेण्ड गेलेन्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट जागासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन उनथिंजाय तो बेवहाय दंफैयो आरो आङो माने बेवहाय माने खामानि मावफैदों आरोना भलन्टियार हिसाबै तो नोंथांमोननो दा खेलानि सम जाथ'वाखै नालाय तो बेखायनो माने नोंथांमोननो एसे जायगाफोरखौ माने बबेथिं मा एसे खोन्थिनानै होनो नागिरदों आरोना तो नोंथांमोना माने खेला नाय फैयोब्लाथाय माने जाहाथे गोनो गोथो जाया आरोना तो बेनिखायनो आं एसे इनफरमेसनखौ होनो नागिरदों आरो तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थायोबानो जाबाय तो गाइस ओमफ्राय नै खोना जायगानिफ्राय नोंथांमोना टिकेट होआलासे फ्रियावनो नायनो हागोन आरोना ओमफ्राय बैयाव गेट मोनसे दङ बै गेट खाथियाव तो बेनिफ्राय टिकेट लायो आरोना ओमफ्राय तो नैखिना जायगाया माने नैनिफ्राय बैसिम सिद्दा लासे माने फ्रियावनो नुनो मोनगोन आरो गेलारिया मोननै दङ आरो नैयाव ओइथिं सिगाङाव मोनसे दंबावो ओमफ्राय नै बेवहाय माने आइ लाभ दिमाकुसि लिरनाय दङ आरो फट' थिखांसो बिराद फट' थिखांदों आरो मानसिफोरा नैयावहाय फ्लेग होस्टिं खालामो आरोना नै फ्लेग होस्टिंआ बेवहायनो दङ ओमफ्राय गेलारिया नै मोनसे ओमफ्राय बै मोनसे ओमफ्राय मेन गेटआ बै बे आरो ओमफ्राय तो नैखिना जायगाया माने फ्रि आरोना नोंथांमोना फ्रियै नायनो हागोन आरो बेखिना जायगाखौ माने देग्लाय माने 25 इयार्स जाबाय आरोना बड'लेण्ड गेलेन्स वर्ल्ड कापआ तो माने सिलभार जुबलि सेलेब्रेसन आरो देग्लाय तो बेखायनो माने नैखिना जायगाखौ माने फ्रियाव नायनो थाखाय माने सुजुग सुबिदा होदों आरोना तो सिलभार जुबलि सेलेब्रेसनखाय नै बेयाव मुंख्लं बावनाय बेवहाय तो नैयावहाय आलारि बाथि सावनाय जायगा आरोना तो नै आलारि बाथिजों माने बनायदों आरो बेवहाय माने नै उनथिं माने बै गुफुर जियाव माने सिलभार जुबलि 25 BGGCFT 2022 माने बड'लेण्ड गेलेन्स वर्ल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट तो माने लाइटिं खालामनानै दोननाय माबा दङ आरो बेवहाय माने हराव बिराद समायना नुयो आरो लाइटआ जोंबाथाय ओमफ्राय नैयावहाय माने गेट मोनसे दङ आरोना फार्स्ट गेट होननानै बुङो आरो बेखौ तो फार्स्ट गेट जायनिखि माने 300नि माने टिकेट दानदों तो बे गेटआव एन्ट्रि मोनगोन आरोना तो नैबे गेलारियाव जनानै नायनो सुबिदा मोनगोन ओमफ्राय नैथिं सियार दङ बेयाव तो माने खाथियाव जिरायनानै नायनो मोनगोन आरोना जायनिखि 300नि टिकेट लानानै दङ आरो तो 300जोंनो पुरा फुल गेम नोंथांमोना नायबाय थानो मोनगोन आरोना 300नि टिकेट लायोबा ओमफ्राय नैथिंजाय मोनसे गेट दंबावो नै सेकेन्ड गेट आरो बेयो तो बेवहाय माने जायनिखि 1000 प्लासनि टिकेट लादों बा सिजन लादों तो बिथांमोना नैयाव एन्ट्रि मोनगोन आरो नै स्टेजाव जिरायनो मोनगोन जायहा VIP तो 2000 3000 5000 बिदिनो जायहानोखि माने 2000नि सायाव जायहानोखि लादों टिकेट तो बिथांमोना नैयाव एन्ट्रि मोनगोन आरोना तो नै स्टेजा बेवहाय मोननै दङ आरोना तो टिकेटनि क्राइटेरिया आरो डाबल A दोङो डाबल A प्लास तो टिकेटावबो लिरनाय दंखायो तो माने बै साइडजोंबो स्टेज मोननै दङ ओमफ्राय बै साइडआ माने खोला साइड तो बिथिंबो माने जायनि 500 ओमफ्राय आरो 1000 तो बिथांमोना बैथिं स्टेज मोननायाव जिरायनानै नायनो सुबिदा मोनगोन आरोना तो लोगोफोर नोंथांमोना आं मोनसे खोथा खोन्थानानै होनि ओमफ्राय नैबे फुटबल टुर्नामेन्ट जानाय जायगाया जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्डाराव थानाय दिमाकुसि एरियायाव आरोना तो देग्लाय माने बियो फैयै 25 इयार्स जाबाय आरो देग्लाय सिलभार जुबलि सेलेब्रेसन तो फाइनाल गेमावहाय नोंथांमोना लाइभ टेलिकास्टबो नुनो मोनगोन आरोना बे गेमखौ तो नोंथांमोना सोरबाफोर जुदि फैनो हाद्रायाबाथाय तो लाइभ टेलिकास्टआव टिभियाव नायनो हागोन आरोना बेनिफ्राय बे स्टेजाव माने मार्टियार्स फेमिलिफोरबो जिरायनो हायो आरोना नैयाव लिरनाय दंखायो मार्टियार्स फेमिलि तो माने बे खेलाया बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङाव नालाय तो मार्टियार्स फेमिलिनि थाखाय बे स्टेजाव जिरायनायनि सुबिदा खालामनानै होदों आरोना ओमफ्राय आं दायो पबिलियनाव एसे गाखोहैनोसै तो नोंथांमोननो सायाव मा दङ मा गैया एसे देखायनोसै सायावहाय नै सायाव बेबायदि आरोना तो सियारफोरा गालाय गुजाय जानानै दङ माने मेनटेनेन्स खालामथ'वाखै आरोना तो दसे उनाव माने जोंनि भलन्टियार्स टीमफोरा फैयोबाथाय मेनटेनेन्स खालामसिगोन आरो ओमफ्राय नै स्टेजआ बेवहाय मोननै दं आरो फिसा मोननै बानायनानै दोनदों बेवहायनो रोजाबगोन आरोना नाइट प्रग्राम खालि तो नै फिल्डआ बेबायदि आरोना बैथिंजाय माने सिनफोरखौ रिपेन्टिं खालामगासिनो आरो सानैसो खामानि मावगासिनो तो नै सायाव बेबायदिनो आरोना पबिलियना
एसे गिदिरानो बिराद मानसि जजायो आरो बेवहाय थ' लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना एसे देखायबाय ओमफ्राय दा आङो पबिलियनाव एसे जिरायनानै दं आरो ना थ' बोथोरा बिराद गरम नालाय माने ससे गिदिंबानो माने मेङो आरो ना बेयाव सान्दुं थिं थिं सान्दुं नाङो नालाय फिल्डआव थ' दा नै पबिलियनाव एसे गोजौआव गाखोनानै जिरायनानै दं आरो ओमफ्राय दिनैहाय मेट्सआ माने दिमाकुसि अरगें क्लाबजों माने कलकाता रेलवे एफसिजों दङ आरो थ' क्वार्टार फाइनाल जागोन ओमफ्राय जायनिखि देरहायो सेमि फाइनालाव सहैगोन आरो ना ओमफ्राय थ' दाथ' खेलानि सम जाथ'वाखै नालाय थ' बेखायनो एसे नोंथांमोननो ब्लग बानायनानै माने जायगाफोरखौ देखायनो लुबैनानै देखायबाय आरो थ' नोंथांमोना माने फाइनाल खेलाखौ सानफ्रोमबो नायनो फैनो हायाब्लाबो थ' फाइनाल खालि फैयोब्लानो जाबाय आरो ना फाइनालाथ' 25 सेप्तेम्बर खालि जागोन आरो फाइनाला थ' माने बिराद मोनसे देग्लाय माने सिलभार जुबलि सेलेब्रेसन नालाय थ' बेखायनो सेलेब्रेसना एसे हेभि जानो थांगासिनो दं आरो ना फाइनाल गेमावहाय माने बहुत बलिउड सिंगारबो लिंदों बलिउड सिंगार रितु फटाकाबो बिथाङाबो नाइट प्रग्राम खालामनो फैगोन थ' बिदिनो लकेल सिंगारफोरबो थागोन ओमफ्राय डान्सारफोरबो थागोन थ' नोंथांमोना फैब्लानो जाबाय फैनानै इन्टारेस्टिं खालामफैब्लानो जाबाय थ' बेखौनो आङो आसा खालामदों नोंथांमोना गासिबो फाइनाल दिना गेमखौ नायनो फैगोन आरो प्रग्रामखौ नायनो फैगोन होननानै थ' लोगोफोर नोंथांमोना बिराद मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा खोन्थानो नागिरदों आरो ना थ' नैबे मेट्सआवहाय जायनोखि मेन अफ द मेट्स फाइनाल गेमावहाय मेन अफ द मेट्स मोनगोन थ' बिथाङानो नैबे बाइकखौ मोनगोन आरो ना हिर' अफ द मेट्स मेन अफ द मेट्स मोनगोन आरो बे बाइकखौ थ' वाव बेसे खुसि जागोन आरो ना बिथाङा मोनग्राया थ' नायनोसै सोर मोनो फाइनाल दिना ओमफ्रायथ' नोंथांमोन आं जिखिनि हायो एसे देखायबाय ओमफ्राय फाइनालाथ' 25 सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दङ थ' नोंथांमोना गासिबो फैब्लानो जाबाय फाइनाल गेमखौ नायफैब्लानो जाबाय इन्टारेस्ट खालामफैब्लानो जाबाय ओमफ्राय थ' आसा खालामदों नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे एसे फिसाब्लाबो बुजि मोनदों होननानै थ' जोबनायाव आरो आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट थ' नोंथांमोना प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थ' बिदिनो आङो नोंथांमोना सापर्ट होयोब्लासो थ' बिदिनो भिडिअ बनायलांबाय थानाय एसे गोग्गानाय मोनगोन आरो ना थ' बेनिखायनो प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय